अमा सिथारलायबाय नैबे गामिनि सुइस गेट हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे दा गामियाव थांदोंमोन आं गामियाव थांनानै गामिनि बाजाराव आरोखि गामियावसो होनफ्लांलायलांबाय गामिनि बाजाराव थांनानै अमा बेदर लानानै फैबाय ओमफ्राय आंना एसे प्रब्लेम जागासिनो दं आं बेखौ दा बानायनानै फैनानैसो अमा बेदरखौ जाफैनांसिगोन संनानै दोनथोंसै दा फुं समायखा अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ लोगोफोर दे गारिया गारि जाना होदों आंना लोगोफोर स्कुटिया दा आं बेखौ बानायनो लांगासिनो दङ गामिनिफ्राय अमा बेदरखौथ' एसे लाबोबाय दा बेखौ बानायनानै फैनानै जाफैसिगोन आरोखि अमा बेदरखौहाय दा गारि बानायग्रोनोसै दे लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था मा सोलायनांगौ नाय नोंथांमोननो एसेबाबो ससेबो देखायसै नायलांबाय थाबानो जाबाय नै अमा सिथारलायबाय नैबे गामिनि सुइस गेट लामाया एबारसो थिग जासिगोनलै सेन ग्रेभेल जासिगोन एबार खिन्थु लामाया लोगोफोर जोंनाबो एबार बेसे गोबाव लाबोगोन बे सेन ग्रेभेला गोदोग्रोनांगोन ना अखाबो गैथारा जादों बेयाव बेलासियाव बाजार जायो आरोना फिसा थेलेबलेब मैगं थाइगं बिदिनो नाफोर मोनगोन सार्भिसिं माथो गाज्रि जाबाय थाथों बेलाय ना एबार बानायसै आरो सार्भिसिं खालामनो नागिरदों Portakon जाना लागोनसै नै फुरिसोना दे ada nih Kiko ya tak? Oh basket nih kita pulang guys biar kita Pura mana kasih urus takara berapa ya ebar fitting खालामफिनबाय yo tenda gear oil ko bawa hele kirana नै लोगोफोर नैबे थावजों एवनाय नैबे खारैजों एवनाय दे बेदरा अमा बेदर बेबो अमा बेदर आरो एसे लानोसै दाम खम जायो गासिबो नै बेल' ओमफ्राय दा फैदेरगासिनो आरो माला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामगोन होननानै दिनैनि थाखाय बेखिनियावसै दे लोगोफोर बाय